खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जनाय ओनसोलनि पर्टेल खौरांगिरि सन्जीब ब्रह्मआ गोख्रों जाब्रबथायजों गोब्राब हालोदाव। जुबिन गार्गनि केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव नायबिजिरगोन आसाम सरकारा गोजौ बिजिरसालियाव थांगोन। तेजपुराव सासे पाकिस्तानी एजेन्ट हमदों। चिरांनि आइपवालि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय। कलकातायाव आर्जेन्टिनानि स्टार फुटबलार लियनेल मेसि। हेलेमाव फिसाज्लाया बिफाखौ गोदोना हाना बुथारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बडलेण्ड रादाब पर्टेल बिजों जनाय ओनसोलनि गोख्रों खौरांगिरि सन्जीब ब्रह्मनि देहाया गोख्रों जाब्रबथायजों गोब्राब हालोदाव। माइ मारा होग्रा मेसिना बेलथायना गोग्लैसिनो खौरांगिरिजों लोगोसे गुबुन 4 लोगोफोरखौबो गोबां सम होसिनानै लादों। जायगानि सुबुंफोरा गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों खुनुरोखोम मेसिननि सिंनिफ्राय खौरांगिरिजों लोगोफोरखौबो बोखांनो हायो। लोगो लोगो जायगानि रायजोफोरा गोब्राब जखम जानायफोरखौ ओनसोलनि सावस्रि फाहामसालिसिम दैथायहरो। बेराफारसेथिं खौरांगिरि सन्जीब ब्रह्मनि सावस्रिया जोबोर गाज्रिलाय जायगानि सावस्रि फाहामसालियाव गिबि नायसंनायनि गेजेरजों गोजौ फाहामथायनि गोनांथिनि थाखाय डिब्रुगड़ फारसे दैथायहरबाय होनना मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि केसखौ गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक कर्ट दागोन। बेनि थाखाय आसाम सरकारा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव साफिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 12 दिसेम्बर शुक्रबारखालि जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय सोरखारजों दाना होजानाय एसआइटिआ जुबिननि जिउ गोमानाय केसनि चार्जशीट गथायो। बेनि उनावनो जुबिननि केसखौ फास्ट ट्रेकआव नायबिजिरनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। बबेखानि आसाम सरकारा जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि साखाथियाव साफिगोन आरो गाहाय बिजिरगिरिनो आर'जलाइ होगोन। बेनि उनाव सासे जर'खा उकिलखौ थिसनगोन आरो दानिफ्राय जों बेफोर राहाफोरखौ जोबोर सांग्राङै लानांगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। बेखौबो मख'नो नांगोन दि एसआइटिनि चार्जशीटआव जुबिन गार्गआ फान्दायनानै बुथारदों होननानै बुंदों। लोगोसे जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै हमजानाय सा 7 दायनिगिरिफोरनि हेंथायै बिएनएसनि 103 धारा साबसिननाय जादों आरो बुथारनायनि दाय फोनांदों। सुथुर हादर पाकिस्ताननि एजेन्ट महरै आसामनि सासे असमिया सुबुं। तेजपुरनिफ्राय सोराङाव फैदों बे गिख्रंथाव खौराङा। मिथिनो हानाय बादिब्ला सनितपुर जिल्लायाव हमजादों पाकिस्ताननि सासे एजेन्ट। सनितपुर पुलिसआ हमनो हादों पाकिस्ताननि एजेन्टखौ। सुथुर हादर पाकिस्ताननो स्रोद सुलुं दैथाय हरनानै हमजानाय सुबुंखौ कुलेन्द्र शर्मा होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला कुलेन्द्र शर्माया सनितपुर जिल्लानि तेजपुर पाटियानि सासे थागिरि आरो बियो भारतारि अख्रां रौनियानि सासे आजिरा मोननाय अफिसार। 2002 मायथाइयाव भारतारि अख्रां रौनियानिफ्राय आजिरा लानानै तेजपुर मुलुगसोलोंसालियाव जयेन जादोंमोन कुलेन्द्र शर्माया। पाकिस्तानी एजेन्ट कुलेन्द्र शर्माया भारतनि स्रोद सुलुंजों लोगोसे माखासे फोरमानलाइफोरखौबो पाकिस्तानाव दैथाय हरनायनि गोख्रों अजद थिखांदों। बबेखानि कुलेन्द्रनिफ्राय मबाइल फन, लेपटपखौबो पुलिसआ जब्द खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पाकिस्ताननो स्रोदै सुलुं दैथाय हरनानै भारतारि अख्रां रौनियानि आगुनि अफिसार कुलेन्द्र शर्माया हमजानाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। बिमा हादरखौ सिबिबोनाय अख्रां रौनियानि सासे आगुनि अफिसार जानानैबो कुलेन्द्र शर्माया मा जाहोननि थाखाय पाकिस्ताननि एजेन्ट महरै हाबा मावखो आरो भारतनि स्रोद सुलुंखौ सुथुर हादरनो हरखो बेयो मोनसे गेदेर सोंथि आरो दासिमबो सोराङाव फैयाखै। बबेखानि बेनि सिगां जुतिका कलिता मुंनि सासे आइजोखौ पाकिस्तानजों लिंक मोननो हादोंमोन। चिरां जिल्लानि बेंटल थाना बेन्दोंआव थानाय आइपवालि पिकनिक स्पटखौ दिनै 13 दिसेम्बर 2025 सनिबारखालि बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। गिबि हाबजेनग्रा गेटखौ फिथा हास'नानै होयो बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो गाहाय आलासि सुद्ध कुमार बसुमतारिया। आइपवालि पिकनिक स्पटनि सामलाय आफादखौ सामलायनाय सामलाय आफादनि आफादगिरि भद्रेश्वर बसुमतारिनि दैदेननायाव बेखेवजानाय बे हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि बिबानाव थानाय मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्मआ आइपवालि पिकनिक स्पटआव बानायजानाय फैलाव बसुमतारि आरो जुबिन गार्ग सेल्फि जनखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे औवानि दालांखौबो फिथा हास'ना बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा थिराज बरगयारी, एमसिएलए नन्दलाल मगर, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारि, चिरां जिल्लानि हाग्रा बिफाननि डिभिजनेल फरेस्ट अफिसार आरो बिपिएफ दोलोनि गोबां मानिजाथाव दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होयो।
आर्जेन्टिनानि मुंदांखा फुटबलार लियनेल मेसिया कलकातायाव दंफैयो। कलकातानि नेताजी सुभाष चन्द्र बसु इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव मेसिखौ अनसायगिरिफोरा गाजा गोमजायै बरायदों। 2011 मायथाइनि उनाव बियो लियनेल मेसिनि भारत दावबायनाय। मख'नो गोनांदि मेसिया 13 दिसेम्बरनिफ्राय 15 दिसेम्बरसिम भारतनि मोनब्रै सोहोर फारियै कलकाता, हायद्राबाद, मुम्बाइ आरो गोदान दिल्लीयाव जानो गोनां सानथामनि हाबाफारियाव बाहागो लागोन। कलकातानिफ्राय हायद्राबादनि थाखाय ओंखारलांनायनि सिगां आर्जेन्टिनानि फुटबल लिजेन्डआ गोबां हाबाफारिफोराव बाहागो लागोन। लियनेल मेसिनि नुजाथिफैनायाव साफ्रोमबो अनसायगिरिफोरा जोबोद रंजाखांदों। रिपर्ट बादिब्ला आर्जेन्टिनानि मुंदांखा स्टार फुटबलार लियनेल मेसिया कलकातानि बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामफैनायनि उनाव लोगो हटेलसिम रावना होयो। बिरखं गाथोनाव मेसिनि थाखाय गोख्रों रैखाथिनि राहा खालामनाय जादों। बे समावनो हटेलनि बायजोआव अनसायगिरिफोरनि गोबां होंगो दोंगो नुनो मोन्दों। हेलेमाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। सासे दुथां फिसाज्लानि आखायाव बिफानि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। दुथां फिसाज्लाया गोदोना हानानै बुथारदों गावनि जोनोमगिरि बिफाखौ। गहपुर साब डिस्ट्रिक्टनि हेलेम पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गमिरी नेपाली फोथाराव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। रिपर्ट बादिब्ला फुबन नेवपान मुंनि सासे दुथाङा शुक्रबारखालि हरनि 8 रिंगासोआव गावनि बिफा टिकाराम नेवपानखौ गोदोनायाव सिखाजों हानानै बुथारदों। मख'नो गोनांदि थाग्रा न'नि एसे गोजानाव थानाय संग्रा इसिङाव टिकारामआ अर सायबाय थानाय समावनो दुथां फिसाज्ला फुबन नेवपानआ बिफानि गोदोनायाव सिखाजों हायो। बे जाथायाव टिकारामआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव हरनि 9 रिंगासोआव नेवपानआ हेलेम पुलिस थानायाव थांनानै गावखौनो गथायहोयो आरो बिफाखौ बुथारनायनि दायखौ रुजुनहोयो। रिपर्ट बादिब्ला फुबन नेवपानआ टिकारामनि देरसिन फिसाज्ला। नाथाय टिकाराम नेवपानआ फिसाज्ला फुबनजों थांनाय 7 बोसोरसो सिगांनिफ्रायनो सोमोन्दोआ गाज्रि जादोंमोन। बेनिनो फिथाइ महरै फुबनआ बिफाखौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय हेलेम पुलिसआ फुबन नेवपानखौ एरेस्ट खालामनानै टिकारामनि गोथै सह'खौ बोखांहोयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।